हाय लोगोफोर खुलुमबाय। नैबे आंनि मनु बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दा डिसेम्बर मास ओमफ्राय आरो जानुवारि बिराद पिकनिक जायो मानसिफ्रा। जोंनि नैबे राङा खाथियावनो पिकनिक जाफैयो, पिकनिक स्पट दङ। ओमफ्राय बिराद जाफैयो आरो ओमफ्राय दा बेखौनो जोङो बेरायखौथ'नो नायना फैनोसै। ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै, नोंथांमोना नायबाय थादो। जोबजासिम नायगोन होनना आसा खालामो लोगोफोर। ओमफ्राय थांसै जों दा नायनो, नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। जोबजासिम नायगोन होनना आसा खालामो लोगोफोर। अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दा बाव। नै लोगोफोर सफैबाय दालाङाव, थाबायबाय आरो जों दा। आयु एफा गुसुहाय बारा। रानु गावदां बिब' बिनानाव जों सानैया। बिनानाव मोखा जि गुवार गुवारखा जोंना, हाबहां हाबहांनो। ओइथिं मन्दिर दङ र' लोगोफोर नायनोबा, शिब मन्दिर दं बैयाव। शिबरात्रिबा इयाव जों फुजा होफैयो आरो। दखान दङ नैलाय, मेरला दखान दङ बिथिंजायबो। मन्दिरा ओरै जादों लोगोफोर। नै मालाय पिकनिक जानायावलाय बोरै थांनो ना खाथियाव, गोजाननिफ्राय देखायहरनि र'। ओरै दै सेराव जाफैयो आरो नै मेरला दङ। ओरै दालां ओरै ओमफ्राय दालां बारनाय खावसेथिंजायबो जायो, ओरै खावसेथिं बांसिन दङ। नै दखानफ्रा बायदिसिना फानो इयाव। सानाबो फानो, मा मा मोनो इयाव। पिकनिक जानो फैनायाव मा मा बुस्थु नांगौ बेफोरखौ मोनगोन आरो। बैथिंबो दंबा बै खावसेथिंजायबो। हाय लोगोफोर, जोंबो बेयावनो जाफैगोन पिकनिकखौ। जानुवारि नङाबा डिसेम्बरफोरावनो आरोना लोगोफोर। जोंजों जानोबा फैफा, फै सोरबा गोसो दंबा फै। कमेन्ट खालामहर। कमेन्ट खालामहर लोगोफोर। आयु आंना जोमग्राया र'। बेयाव अन्थाइ सन्थाइ गैया, ओमफ्राय दै बोहैयो स्राय स्राय साफा बाला आरो बिराद मोजां। बरिया पिकनिक जानो मोजां। फैगासिनो ओइ न'आवनो खोनायो, जोंनिया खाथि नालाय। जों दा बेरायखौथ'नो नायनो फैबाय आरो दिनै लोगोफोर। ओइलाय इथिंनो लोगोफोर।
जाबाय सेन्देलनि अबस्था आथिंनि अबस्था मा जाखो सेन्देलखौ सुनि जुथाखौ एसे सुनि दे जुथाया नै सेस बाला नांजोब्बाय एसे सुस्रानि खोमा जाबाय दा दायो थांफिनो ओंखारबाय जोङो नै इयाव माबा माबि जालांसै थ' दखानाव जाबाय जाबाय थ' थांफिनसै बायदिसिना जानांगोन ना बबाव फैयामोन माने बैयाव लोगोआ गैयानो बबाव थांखोथाय सालथे हाय नर हाय बिसालथे आंनि मा मा दङथाय दखानाव इउटुबार मा मा दं पकरि ए साहा फानदों हो ए पानिपुरि पुस्का इयावलाय मा दं साना पकरि बेखौ बायदोलाय देलाय पकरिखौनो जानांसिगोन 10 थाखानि अ जोंनोसो होनांगौ थाखानिब्रा मालाय पकरि जालायलायो आंनिफ्रायसो जोंनोसो जाहोनांगौ गावसो जाबाय आरो बिसोरनिखौ जानो नाङा गोथावा पकरिया सस नांगौबा जाहोदो सालथे थादो उन्दै होआखै नोंनो गोथाव नंगौना नङा गोथावानो पकरिया जादो आरो आं जाबाय मोनसे सफैबाय जों लोगोफोर न'सिम सफैबाय ओमफ्राय जोङो दखाननिफ्राय जाबोबायबो ओमफ्राय मा मा लाबोखो जों देखायनोसै नोंसोरनो जानायसो आरोना जाना देखायनोसै नायदो बिदिब्ला बेखौ जानोसै जोङो एबार नै पुस्का ओमफ्राय आरो आयौ गोलैबायसो आयौ हाबाबो गोलैबाय थायो बेखौ जानोसै पकरिबो बेखौबो जों जानोसै ओमफ्राय थिंख्लां बिदैजों मोनसे जाना देखायथारसै नै पुस्काखौ पानिपुरि बाथोना बिराद गोथाव टेस्ट जासोदों बाथोन बानायनाया आरो जायबावनांगौ र' जों फिन जाखालि जानोसै होमबा दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै बिदिब्ला बाय बाय